खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआ माने दिनै आं गुवाहाटि फारसे थांगोन आरो दाना सोर सोर थांनाय जाया नोंथांमोननो हानायमानिखौ दिन्थिगोन आं माने सासे बिदाखौ नेगासिनो माने गुवाहाटियाव लासै माने ड्राइभिं खालामफानो लोगोआव माने आंहा एसे उसुबिदा जायो नालाय मेन टाउनसिम माने बिदि आरो बिराद जामबो जायो नङा होमबा जिहेतु फेन्सि बाजारसिमसो थांनाय जागोन नालाय बेनिखायनो माने गारि सालायनो रोंनाय सासेखौ नेगासिनो दं आरोना बिसोरनि जायगायाव मोनफैबाय दा अलमस्ट बिसोरनि जायगायावनो माने नेनानै दं आं दा बिसोरबो मोनफैबाय होनदों बेनिफ्राय आरो लोगोसे आरो गरेस्वरनिफ्राय माने थांफाबावगोन सानैसो लोगोबाव बिदा जानाय आरोना माने लोगो बायदि बिदिनो सोलियो नालाय जोङो दा बिसोरबो थांफागोन माने गरेस्वरनिफ्राय दा जों नैनिफ्राय थांग्रोनोसै आरोना नोंथांमोननो दिन्थिलांगोन आं हानायमानिखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै गरेस्वर स्टेसन जाम पुरा kaki saya salah area dapat di berat jam saja na sama kesadaan ni dia ada phone ni macam Ayo silau dengan. Yang karena kemana ya? Parking kami kakan sini. Hah? Parking kami kan sini. Niyos sebasa.
दा न'आसो पार्किं नङा पार्किं दा बै गारि दोनदो हागोन दा आं बेयाव दोननो ना मिस्ट्रिफोरनिसो दोननो ना बेयावनो सोबासो सोदो होननायावनो सोदो माने फेन्सि बाजार दै लोगोफोर फेन्सि बाजाराव दंफैयो बिथिं आरो नै नावफोरा आरोना ब्रह्मपुत्र नेना दङ माने बिदा ससेया माने शपिं खालामनो थाङो आरोना फेन्सि बाजाराव दा जों न'नि गारियावनो सयता जाबायानो दा नै दाबो माने फेन्सि बाजारावनो दङ थांथ'वाखैनो आरोना दा बिनि उनाव आरो बरमा थांलायगोन बरमानि उनाव आरो गरायसरनिफ्राय आरो डिमाकुसि मथथे दिनै 10तासो जानो हागौ आरोना टाइमा 10ता आं मोजां माने फैफिनानै माने जों भितरावलासे हाबहैबाय थायासै थांदोंमोनब्लाबो माने मानसिफोरनि थाखाय फैफिनबाय जोङो माने मा खालामनो आरोना बेयाव फैब्लाथाय माने फैसा थाखा गैयाब्ला माने फैनानै मोजां मोना माने फेन्सि बाजार जिहेतु माने नांगौ बुस्थुआलाथ' खम दङ बायबाय आङो बायबाय बेनिफ्राय दा बेयावनो नेना दोनबाय थायो आरोना दाबो सफैथ'वाखै